खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों नोंथांमोनहा बे साख्रिनि गासिबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो नोंथांमोनहा साख्रिनि गासिबो डिटेल्सखौ मिथिनो मोनगोन जेरै नोंथांमोननि साख्रिनि नामा मा दङ आरो बेजों लोगोसे गासै टटेल भेकेन्सिया बेसेबां दङ सेलारिया बेसेबां मोननो हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा सेलेक्शन प्रसिडिउरा माबोरै जागोन बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय आं नोंथांमोननिसिम मोनसेल' रिक्वेस्ट खालामो गोदान फैनाय बिथांमोननिसिम एबा नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो लोगोफोर जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ 26 फेब्रुवारि खालिनो ओंखारना फैदोंमोन बेहाय होनाय दंखायो नै डेटआ 26 फेब्रुवारि खालि जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ फैदों दा जोंहा एप्लाइ अनलाइनआ 27 फेब्रुवारिनिफ्रायनो स्टार्ट जाबाय ओमफ्राय जोंहा एप्लाइ अनलाइनआ लास्ट डेटआ जाहैबाय 13 मार्च खालि बेनि एप्लाइ अनलाइनआ जोबहैगोन होनना बेहाय बुंदों दायो आं नोंथांमोननो साख्रिनि नामफोरखौ खोन्थानि आरो बेजों लोगोसे सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन टटेल भेकेन्सिया बेसेबां बेफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दायो बिथिं होनाय दं नेम अफ पोस्ट फार्स्ट साख्रिनि नामानो जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट एचकिउ लेभेलनि बियो बिनि थाखाय गासै टटेल भेकेन्सिया 46 जन दङ ओमफ्राय दा बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 14,000निफ्राय मोननो हागोननो 14,000निफ्राय 60,500सिम नोंथांमोना सेलारिखौ मास मोनसेयाव मोननो हागोन होनना बे बुंखादों बेजों लोगोसे जोंहा ग्रेड पेआबो जोबोद मोजां होनाय दङ 6,200खौ नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै मोननो हागोन ना ओमफ्राय जोंहा दङ सेकेन्ड पस्टनि नामा जुनियर एसिस्टेन्ट साब अर्डिनेट लेभेलनि बियो गासै बिनि थाखाय टटेल पस्टआ दङ 99 माने जोंहा साख्रियाव 99 मानसिखौ लानाय जागोन होनना बे बुंखादों सेलारिया दहायनि बायदि गोजौनिजों सेम टु सेमानो 14,000निफ्राय मास मोनसेयाव जागायनानै 60,500सिम जाहैगोन ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 6,200खौ मोननो हागोन थार्ड पस्टनि नामा जोंहा दङ लोगोफोर इलेक्ट्रिशियान एबा प्लेन अपारेटर बिनि थाखाय गासै टटेल पस्टआ 11 जन मानसिखौ लानाय जागोन बिनि थाखाय सेलारिया दहायनि बायदि गोजौनि सेम टु सेमानो 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम जाहैगोन ग्रेड पे हिसाबै मास मोनसेयाव नोंथांमोना 6,200 मोननो हागोन होनना बे बुंदों एबारनिया दङ लोगोफोर बि ग्रुपआव आन्डार डाइरेक्टरेट अफ डायरी डेभेलपमेन्ट बिनि थाखाय बिनि आन्डाराव फैदों माखासे रिक्रुटमेन्टआ जेरै जुनियर एसिस्टेन्ट एचकिउ लेभेलनि बियो 15 गासै साख्रिनि भेकेन्सिया दङ होनदों ओमफ्राय दा बिनि थाखाय सेलारिया नोंथांमोननिया दहायनि बायदियानो 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम जाहैगोन ओमफ्राय ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 6,200खौ मोननो हागोन बिनिफ्राय सेकेन्ड पस्टआव दङ जोंहा लोगोफोर जुनियर एसिस्टेन्ट साब अर्डिनेट 16 दा गासै साख्रिनि भेकेन्सिया दङ बेहाय बेजों लोगोसे सेलारिखौ नोंथांमोना बे साब जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय मोननो हागोन 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम जाहैगोन सेलारिया ओमफ्राय ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 6,200 मोननो हागोन बे जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय दा बेखिनियानोमोन लोगोफोर जोंहा माखासे साख्रिनि नामफोरा दायो नोंथांमोना आं माखासे एलिजिबिलिटिखौ खोन्थानि एबा केटेगरि वाइज होनाय दङ नोंथांमोननि बे लोगोफोर आं दहायथ' साख्रिनि पस्टफोरखौथ' खोन्थाबायना गासै भेकेन्सिया बेसेबां दं बेफोरखौ खोन्थाबाय नाथायबा जोंहा बे साख्रिखौनो लोगोफोर केटेगरि वाइजआव राननाय दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेहाय आं नुनाय बायदिबा आं चेक खालामबाय नालाय सिगाङाव बे एडभार्टाइजमेन्टखौ गासिबो केटेगरियावनो साख्रिनि भेकेन्सिखौ राननाय दं बेखौ नोंथांमोना खेनसे चेक खालामनो हाबावगोन एसटिपि एसटिएच एससि बिथांमोननिफ्राय गासिबो माने साख्रिनि भेकेन्सिया दंखायो बेखौ नोंथांमोना खेनसे चेक खालामनो हागोन बेफोरखौ आं खोन्थाबावोबा लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जागोन बेनिखायनो आं बेखौ खोन्थाला बिनिफ्राय बेहाय होनदों एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेहाय माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया होदों बेखौ नोंथांमोननो खोन्थानि गिबियावनो नोंथांमोना जेब्लाबो पार्मानेन्टलि आसामनि सिङाव थानाय जानांगोन ना एप्लाइ खालामनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोर जाथारनाय जानांगोन 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों ओमफ्राय जायफोर बिथांमोना एससि एसटि अबिसि बिथांमोननि थाखाय जोंहा एसनि रिलेजन होनाय दङ जेरै अबिसि बिथांमोननि थाखाय 18 बोसोरनिफ्राय 43 बोसोरनि सिंनिसिम केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन बेहाय जोंहा एसनि रिलेजनखौ 3 इयार्स होनाय दं नालाय बेनिखायनो बिथांमोना 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय एसटिपि एसटिएच एसटि एससि बिथांमोननि थाखाय 5 इयार्सनि एसनि रिलेजन होनाय दं उपार एज लिमिट होनाय दं अब्ला जोंहा 45 इयार्सनि सिंनिसिम केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना एससि एसटिपि एसटिएच केटेगरिनि दा बे जाबाय जोंहा एसनि माखासे केटेगरिआ ओमफ्राय दा बेहाय दङ जोंहा इडुकेसनेल क्वालिफिकेसन जोंनि मेन खोथायानो जाबाय दा नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा फार्स्ट पस्टआव दङमोन ना लोगोफोर जुनियर एसिस्टेन्ट एचकिउ लेभेल दा बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेहाय बिदों बेचलर डिग्रि जानांगोन जायखिजाया नोंथांमोना डिग्रिखौ पास जानाय जानांगोन नोंथांनिया गासिबो माने जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो नोंथांमोना मात्र ग्रेजुवेटल' जानांगौ होनदों
बेजों लोगोसे नोंथांमोननियाव नलेज थानो नांगोन ना जेरै नैबेफोरबायदि नलेज बे जेनेबा सार्टिफिकेटथ' बियाखै बे नलेज बिदों आरो नैबे ए नाम्बाराव नोंथाङा वर्कप्रेस स्प्रेडशीट प्रेजेन्टेसन ग्राफिक्स कनसेप्ट अफ डाटाबेस इन्टारनेट इमेल बेफोरनि नोंथांमोननियाव नलेज थानो नांगोन होनना बे बुंदों बेजों लोगोसे नैबे ओमफ्राय बिदों बि नाम्बाराव जोंहा बिदों कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन 6 मान्थ्सनि नोंथांमोना 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट होनो नांगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय ओमफ्राय जोंहा सेकेन्ड पस्टआव दंमोन ना लोगोफोर जुनियर एसिस्टेन्ट साबअर्डिनेट दा बेखौ एप्लाइ खालामनो थाखायबो नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेटल' पास जानांगौ होनदों एनि स्ट्रिमानो जाया मानो जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुवेटल' पास जानांगौ बेजों लोगोसे नोंथांमोननियाव नलेज थानो नांगोन दहायनि बायदि गोजौनि बायदि होननाय बायदि वर्ड प्रसेसर स्प्रेडशीट प्रेजेन्टेसन ग्राफिक्स बेफोरबायदियाव नोंथांमोननियाव नलेज थानो नांगोन होनना बे बुंदों ओमफ्राय बेहायबो बिदों 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन होनना बेहायबो बिदों लोगोफोर नोंथांमोना 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट होनो नांगोन ओमफ्राय नैबे मोनसेयाव होनदों इलेक्ट्रिशियान प्लान अपारेटर बे साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पास जाबानो जागोन होनदों नङाबा नोंथांमोनाव 2 इयार्सनि डिप्ल'मा ITI डिप्ल'मा दंबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना ITI 2 इयार्सनि ITI गैया बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर जायफोर बिथांमोना 2 इयार्सनि डिप्ल'मा दं बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन बे होनखादोंना नैबे साख्रिनि थाखाय आरो माने इलेक्ट्रिशियान माने प्लान अपारेटर बेखौनो बिदिनो बुङो दा बेहाय बेखिनियानो होनाय दंमोन इडुकेसनेल क्वालिफिकेसना दा नोंथांमोनथ' आं खोन्थाजोब्बायानो ओमफ्राय दा बेहाय माखासे होदों डिटेल्सै माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना लोगोफोर बे साख्रिखौ एप्लाइ खालामनाय समाव जेनेबा एप्लाइ अनलाइन खालामनायाव नोंथांमोना एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया गासिबो केन्डिडेटफ्रानो फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ अनलाइननि लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय एप्लाइ अनलाइन लिंक होननाय मोनसे नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन जोङो बे पासपोर्ट साइज फट'ग्राफ होनांगौनो बे पासपोर्ट साइजनि फट'ग्राफा माबायदि जानांगौ बेखौ बेहाय मोजाङै मेनसन खालामनाय दङ बेजों लोगोसे साइजआ माबायदि जानांगौ बेखौबो बेहाय होनाय दङ बेनिखायनो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय बेहाय आरो सिगनेचार होनो नांगौनो सिगनेचारा ब्लेकनि जानांगोननो माने ब्लेक पेननि जानांगोन ओमफ्राय वाइट पेपाराव लिरनाय जानांगोन ओमफ्राय सिगनेचारनि साइजआ बेसेबां जानांगोन बेखौबो बेहाय होनाय दं दाना जोंहा मेन खोथायानो जादों डकुमेन्ट्स मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोननो दायो खोन्थानि फार्स्टआवनो नोंथांमोना नोंनि एज प्रुफ हिसाबै जेनेबा एडमिट कार्डखौ होनो हागोन मेट्रिकनि जुदि नोंथांनियाव एडमिट कार्ड गैयाबाबो फार्स्ट सार्टिफिकेट दङबा बेखौबो होनो हागोन नोंथांनि गोसो आरो माने अपसनेल बियो ओमफ्राय नोंनि जेनेबा बार्थ सार्टिफिकेट दङबाबो बेखौबो होनो हागोन जायखिजाया एज प्रुफ हिसाबै बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव होनदों नोंथांनि सार्टिफिकेट नोंथांनि जेनेबा एग्जाम पास जानायनि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन नङाबा मार्कशिटखौ बिनिफ्राय 6 मान्थ्सनि जायफोर बिथांमोना बै फार्स्टनि मोननै पस्टखौ एप्लाइ खालामनो सानदों बिथांमोना 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेटखौ होनो नांगोन ओमफ्राय ITI बिथांमोननियाथ' बै डिप्ल'मा सार्टिफिकेटखौ होनो नांगोन प्लान अपारेटरनिया बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन गावबागाव केटेगरिनि कास्ट सार्टिफिकेटखौ ओमफ्राय जायफोर बिथांमोना इक'नमिकेलि उइकार सेक्सन बेफोरबायदियाव गोलैयो अब्ला बिथांमोना EWS सार्टिफिकेटखौ होनो नांगोन जायफोर बिथांमोना पार्सन विथ डिसेबिलिटि जायखौ जोङो PWD होनना बुङो बिथांमोना बेजों बिलं खालामोब्ला अब्ला नोंथांमोना PWD सार्टिफिकेटखौ होनो नांगोन होनना बे बुंदों ओमफ्राय आरो बेहायथ' जोंहा आसाम गभर्नमेन्टनिखौ एप्लाइ खालामोबा इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ होथारनांगौ थिग बिदिनो बेबो होखानांगौ जोंनानै इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ होनो नांगोन होनना बे बुंदों नोंथांमोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बानायनानै लाबानो जाबाय गोख्रैनो डिस्ट्रिक्टनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसनिफ्राय ओमफ्राय बेहाय मेन्डेटरि ओंखारदों रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना जेनेबा एप्लाइ खालामखांनायनि उनाव साबमिट खालामखांनायनि उनाव जेनेबा नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनखौ खालामखांनायनि उनाव नोंथांनि बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना लिरख'ना लानांगौनो एबा डाउनलड खालामना लानांगौनो जाहाथे नोंथांमोना एडमिट कार्डखौ उनाव डाउनलड खालामना लानो हागोन बे रेजिस्ट्रेसन नाम्बारजों बे एडमिट कार्डखौ बोरै मोनगोन बेखौबो होनाय दङ नोंथांमोननो एडमिट कार्डखौ गावसिनि SMS नङाबा मेलजों हरनाय जागोन होनना बे बुंदों नङाबा गावसिनि वेबसाइटआवबो होनो हागौ बे होनदों गावसिनि वेबसाइटआवबो होगोन होनना बे बुंखादों सेलेक्सन प्रसिडिउर दा माब्रै जागोन आं बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थानि जोंहा फार्स्ट फेज मोननै फेजै जागोन सेलेक्सना आं नोंथांमोननिखौ खोन्थानि फार्स्ट फेजआव जोंहा रिटेन टेस्ट लानाय जागोन ओमफ्राय सेकेन्ड फेज टेस्टआव कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्ट फार्स्टआव जोंहा रिटेन एग्जाम जाग्रोगोन दा रिटेन एग्जामाव मा साबजेक्ट थागोन बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थानि जेरै नैबे फार्स्ट पस्टआव दंमोन जा जुनियर एसिस्टेन्ट जुनियर HQ ओमफ्राय बे साबअर्डिनेटनि थाखाय एग्जामा फार्स्ट फेज टेस्टआव रिटेन एग्जामा 100 मार्क्सनि जागोन ओमफ्राय सेकेन्ड फेज टेस्ट कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्टआव 15 मार्क्सनि जागोन गासै एग्जामा जोंहा 150 मार्क्सनि जागोननो बिनिफ्राय जोंहा इलेक्ट्रिशियान प्लान अपारेटरनि थाखाय 100 मार्क्सनिल' जागोननो रिटेन टेस्टआ ओमफ्राय फार्स्ट फेज टेस्टआव आरो रिटेन टेस्टआ ओमफ्राय माबे साबजेक्टनिफ्राय फैगोन बेखौबो होनाय दङ जेरै नोंथांमोनाव बेहाय आरो नेगेटिभ मार्किंबो दङ लोगोफोर जुदि नोंथांमोना
मोजाङै माने एन्सारा रं जायोबा 1.5 मार्कखौ दाननाय जागोन होननानै बे बुंदों लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना समखौ मोनगोन एग्जामखौ होनो थाखाय 1.5 घन्टा आराय घन्टा 2.5 आवार्स नोंथांमोना एग्जामखौ होनो थाखाय समखौ मोनगोन ना ओमफ्राय बे साबजेक्टखौ होनाय दङ नैबे फार्स्टआव दंमोन ना जोंहा जुनियर एसिस्टेन्ट एचकिउ आरो जुनियर एसिस्टेन्ट साबअर्डिनेट बिनि थाखाय साबजेक्टआ दङ जेनेरेल एवारनेस जायखौ जोङो जेनेरेल नलेज एबा कारेन्ट एफेयार्सबो होनो बिनि थाखाय 20 मार्क्स हिस्टरि अफ इन्डिया एन्ड आसाम बिनि थाखाय 20 मार्क्स दङ जेनेरेल मेथामेटिक्स 20 मार्क्स जेनेरेल इंलिश लैंग्वेज प्रोफिशिएंसी 20 मार्क्स थागोन लोकेल लजिकल रिजनिंग एंड एप्टिट्यूड बिनि थाखाय 20 मार्क्स थागोन ना बे जाबाय जा रिटेन टेस्टनि थाखाय माखासे साबजेक्टआ ओमफ्राय नैबे इलेक्ट्रिशियन प्लान अपारेटरनि थाखाय जेनेरेल इंलिश थागोन 10 मार्क्सनि जेनेरेल नलेज थागोन 30 मार्क्स जेनेरेल रिजनिंग एंड एप्टिट्यूड क्वान्टिटेटिव एप्टिट्यूड टेस्ट बिनि थाखाय 30 मार्क टेक्निकल मेथड 30 मार्क्स गासै 100 मार्क्सनि जागोन नालाय जोंना नैबे प्लेन अपारेटरनि थाखाय एग्जामा दा बेखिनियानोमोन जोंहा रिटर्न एग्जामनि थाखाय ओमफ्राय जोंहा सेकेन्ड फेज टेस्टआव माबोरै लानाय जागोन बेखौबो बे होनाय दङ सेकेन्ड फेज टेस्टआव जोंहा माने मेरिट लिस्ट ओंखारगोन लोगोफोर बेहाय ओंखारदों नै मेरिट लिस्टआव ओंखारग्रोगोन मेरिट लिस्टनि उनाव जायफोर बिथांमोना बे मेरिट लिस्टआव सेलेक्ट जायो अब्ला बिथांमोना कम्पिउटार प्रोफिशिएन्सि टेस्टनि थाखाय लेंहरनाय जागोन ना बिथांमोनखौ बेहाय होनाय दंखायो जाय जायगायाव जोंहा बे कम्पिउटार प्रोफिशिएन्सि टेस्टआव जोंहा कम्पिउटारनि माबाखौ नोंथांमोनाव कम्पिउटारनि नलेजखौ सोंनाय जागोन माने कम्पिउटार टेस्ट लानाय जागोन होनना बे बुंखादों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन मोजाङै ओमफ्राय बे स्क्रुटिनि होनाय जादों जेनेबा सेकेन्ड फेज टेस्टआव नोंथांमोना गावसिनि अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लाना थांनो नांगोन होनना बे बुंखादों गासिबो नोंथांनि इडुकेसनेल सार्टिफिकेटखौ अरिजिनेल लानो नांगोन ओमफ्राय जेरेक्सबो नोंथांमोना खालामनानै लांनो नांगोन होनना बे बुंखादों नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायबानो जाबाय बे गासिबो डकुमेन्ट्सखौ होनाय दङ ओमफ्राय फाइनाल मेरिट लिस्टआ माबोरै ओंखारगोन मोननैबो फेजआव सेलेक्ट जाखांनायनि उनाव आरोबाव जोंहा मेरिट लिस्ट ओंखारबावगोननो अब्लासो नोंथांमोना सेलेक्सनखौ जानो हागोन होनना बे बुंखादों नोंथांमोना बिथिं माखासे इन्सट्राक्सनखौ नायबानो जाबाय बेहाय जेनेबा मेरिट लिस्टआव फैखांनायनि उनाव नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारा माबोरै फैगोन आरो बेजों लोगोसे माबोरै जइन जानो हागोन बेखौ मोजाङै डिटेल्सै होनाय दङ नोंथांमोना बेखौ फरायनानै नायबानो जाबाय बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय थायोबा एसे भिडिअ गोलाव जागोन बेनिखायनो नोंथांमोना बेखौ गावनो फरायनानै नायबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना गासिबो डिटेल्सै खोन्थाजोब्बाय नोंथांमोना माबाफोर दाबो बुजियाखैबा सोरबाफोर माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय नङाबा नोंथांमोना बड' जब निउसनि वाट्सएप ग्रुपआव थांनानैबो जइन जानानैबो नोंथांमोना सोंहरनो हागोन वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना अननानै भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामदो आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदिनो सानफ्रोमबो साख्रिनि आपडेट आरो बेजों लोगोसे बेनि एडमिट कार्डआ माला मोनफैगोन बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर